बे मादै मोनहानि न'खराव बिमा बिफा बिदि रावबो गैला। दङ होनबा खालि बिनि बिदा सानै दङ, बिबाजै सानै दङ। दा बिसोरनो बिसोरनि खोथा मथेनो जायखिजाया बिदा गिदिरनिनो आरो आमाइ गिदिरनिनो। दा आमाया जुदि बे भिडिअफोरखौ नुदोंबा आंखौ गाज्रिसो मोननो हागौ आरो दुखुसो मोननो हागौ ना गाज्रिसो मोननो हागौ, आं बेखौ मिथिला। जायखिजाया बे आमायानो बे हौवानो हरदों आरो। स' हेल' लोगोफोर, नोंथांमोनाथ' दिनैनि आपडेटखौ नोंथांमोना टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै हमनानै मोनखाबाय आरोना। नैबे स्क्रिनाव होनायानो आरोना भिडिअआ। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो जाबाय। नोंथांमोना गोबाङानो फेसबुकाव शेयार जाबाय थानाय नुखाबाय जानो हागौ आरोना। बे सासे एसेबां मोजां सासे लाइमोन सिख्लाया बेफोरबायदि हौवाजों मानो हाबा जानो गोनां जाखो? नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों, नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो। बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो आरोना। न'खरनिफ्राय मा रिप्लाइ भिडिअ होदों, माने लाइमोन सिख्लाया बेजों मानो हाबा जानो गोनां जाखो, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो मिन्थिनानै मोनगोन। मा रावजों भिडिअखौ आङो जागायजेननोथाय, आं गावनो हमनो हाला आरोना। दा जेखि जादिया आङो ससे भिडिअ लाबोदों, बेयावनो आङो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आङो जि मिथियो, आं गाव जि मिथियो आरोना, बेखौ आङो खोन्थालांनो आङो नाजागोन आरो। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजांनो नायलांबानो जाबाय बा खोनासंबानो जाबाय। जायफोरा मिन्थिनो लुगैदों, जायफोरा सोंदोंमोन, बिथांमोना मोजांनो खोनाबानो जाबाय आरो। आं बिदि बेलेग कमेन्टआव रिप्लाइ खालामनो आं बिदि हाया आरोना। जायखिजाया भिडिअआवनो आङो खोन्थानोसै। बहुदनानो बहुदथा कुइसन, बहुदथा माने बिसोरनि माइन्डआव सोरनाबा मोजां, सोरनाबा गाज्रि बेफोरबायदि कमेन्ट नुनो मोनदों आङो दा। ओमफ्राय दा बेफोरो जेखि जादिया आरोना, खोथाया बेनिफ्राय स्टार्ट जादों जे जोङो मैया सनिबाराव हाबा आथिमंगल दं होननानै जोङो जानो फैदों। बे आथिमंगला जोंहा बिमानि, जाय जोंहा बिमाया जायखिजाया नगावनि नालाय, बिमानि दादि असे आरो बिमानि दादि असेनि फिसाजो, माने जोंहा बिमानि बिनानाव असे आरो। दा बे बिमानि बिनानाव नालाय जोंनि मादै, आंनि मादै जायो। जोंनि मादैनि आथिमंगल जानो होननानै जों थांदों। ओमफ्राय आङो फार्स्टआव माने फट'आव आङो बिखौ हरखालि आं थाङाखैमोन आरो, जोंहानि माया थांदोंमोन। बिदिनो थुक थाक हरदोंमोन आरोना, दिनैनि 3 मास 4 मासनि आवगायाव आरो, बिदि थुक थाक हरदोंमोन। बेयाव आं थाङासै। ओमफ्राय दिनै थांदों आङो। दिनै नुनानै आङो मेगन मोदैखौ आं हमथानो हायासै आरोना लोगोफोर। आङो ओरैबायदि दुखु मोनदों, थ' आं मा होनबावनो आरो। दा नै बिसानि न'खराव, बे मादै मोनहानि न'खराव बिमा बिफा बिदि रावबो गैला। दङ होनबा खालि बिनि बिदा सानै दङ, बिबाजै सानै दङ। दा बिसोरनो बिसोरनि खोथा मथेनो जायखिजाया बिदा गिदिरनिनो आरो आमाइ गिदिरनिनो। दा आमाया जुदि बे भिडिअफोरखौ नुदोंबा आंखौ गाज्रिसो मोननो हागौ आरो दुखुसो मोननो हागौ ना गाज्रिसो मोननो हागौ, आं बेखौ मिथिला। जायखिजाया बे आमायानो बे हौवानो हरदों आरो, खोथाया बेनो, बिदाया हरदों। दा बिसोरना जेबो लाभ मेरिज नङा, बिसोरो एरेन्ज मेरिजखौनो होननांसिगोन बेखौ। जायखिजाया नायनानै हरदों नालाय। दा बिनानावा बिदानि खोथा दाननो हायासै दै लोगोफोर। थ' आमाइ गिदिरा हरदों। आङो सिदा खोथा होनदों आरो, आमाइ गिदिरा आंनि भिडिअखौ नुनानै गाज्रि मोनो ना रायहरो, आं बेखौ मिथिला। जायखिजाया नोंथांमोना लोगोफोरा मिथिनो लुगैदों नालाय ना, थ' बिदायानो हरदों। ओमफ्राय बिनि उनाव बिनि बे हरनायनि जाहोनाव मा दङ, आं बेखौ मिन्थिनो थांला आरो दा मिन्थिनानैबो मा खालामबावनो? नै दिनै हाबायानो जोबलांबाय, लोगोसे आथिमंगल जोबलांबाय। दा जों मिन्थिनानैबाबो जों जेबो खालामनो हाला। जियानो जाया, भगबाना, इसोरा, आफा बोराइ बाथौआ जायखिजाया बिसोरनि सानैनि जिबनखौ मोजां दोनबानो जाबाय। बिसोरनि गोथार समखौ दिनै हाबा जानानै बेलेग मोनसे लाइफखौ बिसोरनिखौ मोजां दोनबानो जाबाय। सानैखौ एकदम हेल्दि दोनबानो जाबाय। मोजां मोजांनो दिना बारग'लांथोंसै, थैजासिम सानैजों सुख सान्थि रायजो मोनजाथोंसै। जों बिनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला आरो जोङो हाजासे जोङो बोर होनायनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला। दिनै खामानिया जानानै थांखांबाय ना। दा बेनो आरो, बे मादैया आंनिफ्राय बारा गिदिर नङा, बियो दुइ तिन बा एक दुइ बोसोरल'सो गिदिर जागोन आरो। मादैया बारा गिदिरनि बैसोनि नङा दे। ओमफ्राय बे हौवाया गामिनिनो आरो। बे आङो दा बे हौवा गोदाना गामिनिनो, बिसोरनि गामिनिनो, इदिनो ओरै सानजा सोनाब थायो नालाय, बिसोरो खाथिनिनो आरो एसे गोजान आरो गामि दरसेनिनो। ओमफ्राय बिनोनो हरबाय आरो दा माथो खालामबावनो ना, दिनै नै आथिमंगल जालायलांबाय। दा गावनो जेरै हरदों, गावनो आथिमंगलखौ खालामदों बिदाया। जों दा बेयाव खालि आलासि महरै थांदों। जों बेयाव बारा खोथाबो बुंनो हाया, जोंनि खोथाया रज'आबो। ओमफ्राय मा नुनानै हरखो आरो आं बे खोथाखौ मिथिला, आमायासो मिथिसिगोन आरो बेखौ। जियानो जादिया, जोङो बोर होनायनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला। थ' नोंथांमोनाबो हाजासे आंनि बे मादै आरो दादि गोदानखौ आसिरबाद हरबानो जाबाय जे गावसोरनि गोदान मोनसे जिबनाव आगान सुरलांनायाव मोजां मोजाङै बारलांनो हाथों होननानै। दा नै बे आथिमंगलाव थांबाय नालाय, आङो ब्लग बानायनानैथ' आं नोंथांमोनखौ देखायखानोसै। बेफोरो हौवा लागोथिंनि आरो हौवा लागोथिंनिफ्रायबो फैयोना, गामि दरसेनिबाबो बिसोरनाबो ओरै खना ओरै खना थायो नालाय, थ' बिसोरना बेलेग मोनसे माबा आरो, थ' बिथिंनिफ्राय फैदों। ओमफ्राय नै आमाया जेरै हरदों बिदिनो माल माथा हरदों। दा बिनि खोथासै आरो आङो बे खोथायाव जेबो बुंनांगौ गैला। ओमफ्राय मोसाग्राया मोसादों, ओमफ्राय जाग्राया जादों, लोंग्राया लोंदों, दुखु मोननाया मोनदों, बेफोरबायदिनो सोलिदों आरो। दा नोंथांमोनाबो इमान कुइसन खालामबाय थानांला। बे कुइसनखौ खालामस्लायस्लाय बे मादै आरो दादिखौ बोरल' हरदो, मोजां मोजांल' थाथोंसै, सानैबो एकदम हेल्दि थाथों, मोजां मोजांल' दिना बारलांथों बिसोरना। बिनि बाहेरा जों जेबो होननो हाला आरो। दा नै सिख्लाफोराबो फटक लागासिनो दङ, मोसाग्राफोराबो मोसादों। बे गामिनिया बिराद मोसायो दै, आङो नुनायाव आरो बिराद मोसायो आरो। जोंनि बे बेलेगुरि गामिनि महिलाफोरा मोसानायाव हाया आरो रावबो, बिसोरो मोसायो। आं बेलेगफोरनि भिडिअआवबो नुबाय थायो, मानोना बियो जोंहा बिमानि गामि नालाय, जोंहा बिराद मेम'रिस दं आरो बेयाव। जोङो गोदो बेयावनो माने थादोंमोन बा जोङो आलासि जानो थांबाय थायो, जोङो बयखौबो सिनायो। गावनि आबै आबौनि जायगानि मानसिफोरखौ मानो सिनाया जानोना, थ' सिनायो। ओमफ्राय जोंबो थाङो आरोना, बेयाव आवगायनिफ्रायनो थाङोमोन। ओमफ्राय दा नै मानसिफोरा बिराद मोसागासिनो दङ। ओमफ्राय माखासे बिथिं माल बुस्थुआ दङ, बिदि साजायनानै दोनखादों। ओमफ्राय दा हराव हरगोन आरो। मैयानि भिडिअआवबो आङो माल बुस्थुखौ देखायदोंमोन खोमा, जाय नुग्राया नुदों। ओमफ्राय जिरायहोनानै दोनबाय नै बिथिं मानसिफोरा खावसे मोसागासिनो दङ। बयबो न'खरनिनो मानसि आरो गामिनिनो मानसि, बिसोरो फुरथि खालामदों। थ' बिनि जाग्राया बिथिं जाग्रा जागासिनो दङ, आलासिफोर फैग्राया बिथिं फैदों। ओमफ्राय माथो होनबावनो दा लोगोफोर, आं बारा होननोबो रोंलायलाङा। नोंसोरो इमान कमेन्ट खालामदों, आङो बिदि रिप्लाय हरनोबो, आङो मा रिप्लाय हरगोन बिदि जायो आरोना। आङो मालाबाबो बिदि इमान बुरजा कमेन्ट मोनफेराखै। आङो फार्स्ट टाइम आं बेफोरबायदि कमेन्ट मोनदों नोंथांमोननिफ्राय। बिरादानो बहुदानो माने मिन्थिनो लुगैदों मा जा मानि थाखाय हरमारदों। दा जों आंबो मोजांनो मिन्थिया आमाया मा गोसो जानानै हरखो। दा जों आलासि महरैसो थांदों आरो, जोंथ' आरो हिन्जावनि खान्दानसो नालाय, बिमायाथ' बाखोरनिसो, हिन्जाव फिसायाथ' बाखोरनिसो नालाय, थ' जोंबो बेलेग जायगानि, बिसोर दाबसे बे जायगानि। बिसोरनि खोथा मथे जों बा जोंनि खोथा मथे रावबो मानिया, बेनोसै आरोना लोगोफोर। दा नै बियो बेलगुरि गामिनि सिख्लाफोर आरो साइज साइजथार। जोङो बिदिनो बे आनै मोनहानाव साइडआव फैनानै मा होनो बिबु थैसाम बेफोरबायदि जादों आरो। ओमफ्राय बर'नि हाबा होनबाथाय आरो अमा बेदराथ' थाखायो। ओमफ्राय जों बेखौनो मिरिन्दाजों लोंगासिनो दं आरोना लोगोफोर। दा नै ओमफ्राय बिनि उनाव आङो नै बियो आंनि मादै असेनि फिसाला दै, बे गोसोम गाननाया। ओमफ्राय बैयो आंनि आमाइ आरो जोंहानि मानि फंबाय असे। ओमफ्राय नै जि लाजियो, गोबावजोंसो लोगो मोनो नालाय, माला माला एफा गोजौ जाखोथाय बियो, मा होनो मादैनि फिसाजो। ओमफ्राय नै हौवा गोदान हिनजाव गोदानखौबो ओंखाम जाहोदों लोगोफोर। ओमफ्राय बेस्रा जि माथो होनबावनो ना, जेबो होननांगौ गैला। मोजांल' थाथोंसै दे बेस्रा, मोजां मोजांल' थाथोंसै। आंथ' बोर होनायनि, आंथ' ब्लेसिं होनायनि बाहेरा आंहा जेबो माने खोथायानो गैखाला आरो। आङो। दुखु मोनबाबो माने गोसोखौ हमथानानै मोजांल' जाथों दे होननानै आं प्रे खालामगासिनो दं। ओमफ्राय दाबो बे हिन्जाव हौवा लागोखौ दोननानै फैबाय दै। ओमफ्राय आङो दा आबै मोनहानावनो दङ। जों गाबोन फुङाव थांगोन न'आव। ओमफ्राय आं भिडिअखौ बेयावनो मा होनो एडिट खालामखाबाय, दाबिं होखाबाय। आङो गाबोन हगारनोसै फुङाव। ओमफ्राय मोसाग्राफोरा मोसादों नै बेयाव सोब जोंहा बिमानि खान्दान गोजा आरो। थ' आङो साफा साफा बिदि देखायनो हायाखै, हायाखैबाबो नोंथांमोना नायदो आरो। ओमफ्राय रावबो गाज्रि बिदि कमेन्ट हरनांला, खालि बोरल' हरदो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ लास्टसिम नायदोंबा बोरल' हरदो आरो। ओमफ्राय बे आंनि दादि गोदानखौ रावबो बिदि जेबो गाज्रि होननांला, मोजांल' थाथोंसै। आरो बे दादि गोदान मोनहाथिंनि सोरबा न'खरनि मानसिया नायदोंबा मोजाङै दोनबानो जाबाय जोंहानि मादैखौ, जेरै नायनानै लांदों, जेरै बिनानै लांदों, मोजाङै दोनबानो जाबाय आरो। बास बेनि अनगा जेबो नांला जोंनो, मोजाङैल' थाहैथों। ओमफ्राय दा नै जे मोसागासिनो दङ, भिडिअआ बेसेबाङानो दे लोगोफोर।